गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय इ-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। बाइक, कार सालायग्राफोरनि अनगायैबो इ-रिक्सा सालायगिरिफोराबो सांग्रां जादो। बे खेबाव इ-रिक्सा सालायग्राफोरनि थाखायबो सरकारा गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों। बे खेबनिफ्राय माहारियारि राजा लामायाव इ-रिक्सा सालायनो मोननाय नंला। जुदि सरकारा फोसावना होनाय बे नेमखान्थिखौ मानिनानै सोलियाब्ला इ-रिक्सा बिगोमानि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोनखौबो फोसावनानै होदों। बेजों लोगोसेनो जखानि बारा दावबायारिफोरखौ इ-रिक्सायाव दिखोनो मोननाय नंला आरो लामा-सामाफोराव गोबां गोख्रैथिजों इ-रिक्साखौ सालायनो मोननाय नङा। आथिखालाव लामानि जाब्रथाय जानायफोरा बांलांगासिनो। बेखौ नोजोर होनानैनो सरकारा हान्था-मेला बिथिङाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन नेमखान्थिफोरखौ फोसावदों। PM-किसाननि रां मुलाम्फागिरिफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। PM-किसाननि 16थि किस्तिनि रांखौ थाबैनो मोननो थांगासिनो। जुदि नोंथाङा PM-किसाननि मुलाम्फागिरि एबा जुदि नोंथाङा PM-किसान रांनि मुलाम्फानि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो गोसोब्ला मिथिनानै ला। PM-किसाननि 16थि किस्तिनि रांखौ फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेराव होनाय जागोन होननानै फोसावदों। आथिखालाव PM-किसान बिथांखिखौ लानानै नोंथांमोननि गामिफोराव माखासे हाबाफारि लानाय जागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो नोंथांमोना PM-किसान बिथांखिनि सोमोन्दै माबोरै मोननो हागोन बेनि सोमोन्दै मिथिनो हागोन। मख'नो गोनांदि PM-किसान बिथांखिनि रांखौ मोननो थाखाय इन्डिया पस्ट पेमेन्ट बेंक एबा IPPB एकाउन्ट खुलिनानै लानांगोन। IPPB एकाउन्टखौ खुलिनो थाखाय मबाइल नाम्बार, आधार कार्ड आरो पान कार्डनि गोनांथार जागोन। बेनि उनाव माखासे गोनां फोरमान बिलाइफोरखौबो होनो नांगोन। PM-किसान बिथांखिखौ मोननो लुबैदोंब्ला थाबैनो IPPB एकाउन्टखौ खुलिनानै लादो। बेनि थाखाय नोंथांमोना साखाथियाव थानाय पस्ट अफिसाव थांनानै खौरां लाहैनो हागोन। BTC गोरोबथानि उनाव गं 95 गामिफोरा BTAD ओनसोलाव हाबासै। बेनि सायाव अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोना मा फिननाय होगोन? बेनि सायाव दिपेन बर' बिथाङा गोख्रों सोंथि खालामदों। थांनाय 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा बायदियै BTAD ओनसोलाव गं 95 गामि सोसननायनि दफा दंमोन। नाथाय बैफोर गामिफोरखौ सोसननायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनदिया। अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोना हारिनि मोजां खामानि मावग्रा दैदेनगिरिब्ला BTC एकर्डनि मावफुंजायै दफाफोरखौ मानो मावफुंनो हादिया? ना BTC एकर्डनि दफाफोरखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोना नुसनाखैमोन? बैफोर गोख्रों सोंथिखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनाव खौरां मेलनि गेजेरजों सोंथि खालामदों। दिपेन बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा गोख्रों सरखार सालायनाय 15 बोसोराव गं 95 गामिफोरखौ BTAD ओनसोलाव सोसननायनि जेबो खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। थांनाय BTC गोरोबथानि सिगाङावबो सनितपुर, बिस्वनाथ, गहपुर बायदि जिल्लाफोरनिफ्राय गोबां रोजा सुबुं मुंख्लं जादोंमोन। नाथाय मानो बै समाव BTADआव सनितपुर, बिस्वनाथ, गहपुर बायदि जिल्लाखौ सोसननायनि जेबो खामानि मावासै? थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा कार्बि आंलंनि ST हेल्थनि इस्युखौ मानो दासिमबो मावफुंनो हायाखै? अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोना BPF सरकार सालायनाय समाव BPFनि गोख्रों खामानि मावग्रा महरै खामानि मावबोदोंमोन। नाथाय बेबायदि हारिनि गोख्रों खामानि मावदोंमोनब्ला बै समाव मानो बैफोर खामानिफोरखौ मावफुंनायखौ नुनो मोनाखिसै होननानै बैफोर गोख्रों सोंथिखौ खालामबावदों दिपेन बर' बिथाङा। हादरनि लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। लाख आइजोफोरनो 2 लाख रांनि लन होगोन मदि सरकारा। मदि सरकारनि गोदान स्वर्णामा लन बिथांखिनि गेजेरजों लन होनाय जागोन आरो बे 2 लाख रांनि लनखौ सुख'नो थाखाय सरकारा गोरलै राहाबो खालामनानै होदों। दानथामनि उन EMI होनानै बे लननि गोरलै राहाखौ लानो हागोन। बे सुबिदाखौ मदि सरकारा आइजोफोरखौ गावनि आथिङाव गसंथानो हानायनि थाखाय होनाय जादों। गोग्लैसोनाय हारिनि आइजोफोरनो बे सुबिदाखौ होनाय जागोन। सरकारा बे लनखौ जायफोर बोसोरसेयाव 3 लाखनि गाहायाव रां खामायग्रा बैफोर आइजोफोरनो होनाय जागोन। बे लनखौ बोसोरफ्रोमबो 5% सुदनि हाराव होनाय जागोन। बे आसनिनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय www.nbcfdc.gov.in आव थांनानै गुवारै मिथिनो हागोन। रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे बन लायग्रा बर' सुबुंखौ गाग्लोबनायनि जाहोनाव बन लायग्रा सुबुङा गोब्राब जोखोम जायो।
गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क हाग्रा बिफाननि मावथिफोरा बन लायनो थांग्रा सासे बर' सुबुंखौ आइथिं बुफायदों, जायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आइथिं बुफायजानाय सुबुङा बल्लामजरा गामिनि थागिबि दाब्ला नार्जारीमोन। न'खरनि सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला फुंबिलि समाव रायमना माहारियारि पार्कनि सिङाव बन लायनो थांनाय समावनो रायमना रेन्जनि हाग्रा बिफाननि मावथिफोरा दाब्ला नार्जारीखौ होसोनानै आइथिं बुफायदों होननानै फोरमायदों। बे जाथायखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों आरो रागा जोंखांदों। आइथिं बुफायजानाय सुबुंखौ सराइबिल मडेल देहा फाहामसालियाव फाहामथाय होदों होननानै मिथिनो मोन्दों। बेनि उनाव गोजौ फाहामथाय होनो थाखाय क'क्राझार आर.एन.बि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।